खृष्टनि बिजाबफोर सानफ्रोमबो सानफा एफा आलादा आलादा रोखोमनि खृष्टियानफोरनि सायाव आलादा आलादा बाथ्राफोर तारनाफोर सैसो होनायफोर बदनामफोर नामफोर आलादा आलादा फैगासिनो दङ जों नुनो मोनगासिनो दङ। आङो जेब्लानो जि रादाबफोरखौ मोननो हायो नायगिरनानै नोंथांमोननो बेबायदि रादाबफोरखौ लानानै फैयो। थिग बेबायदिनो दिनै आरोबाव फिन खृष्टियानफोरखौ दाय खालामदों जाहैबाय, जेराव मोनसे मन्दिराव जिसु ख्रिस्ट' आरो मारियामनि मोनसे सावगारिखौ मोननाय जादों आरो गोबां लेखाफोर खृष्टियाननि जिथु टेक्सफोर बे टेक्सफोरखौ मन्दिरनि सिङाव मोननाय जादों। बेबायदि ब्लेम खालामदों, जेराव खृष्टियान मिशनारिफोरा फैनानै बेयाव दोनखोमानानै थांबाय होननानै गोबां बै जायगानि थागिबि मानसिफोर थाग्राफोरा बेबायदि होननानै मोनथिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, येस दिनै नोंथांमोननो बेबायदि भिडिअ लानानै फैदों जेराव मन्दिराव जिसु ख्रिस्ट' आरो मरियम आरो खृष्टियाननि माखासे ट्रेकफोरखौ मोनदों। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदो, जेन बाथ्राखौ नोंथांमोना गासैखौबो बुजियो आरो जोबनाय फारसे आङो बबे जायगायाव बबे मन्दिराव बेफोर गासै जाथायफोरा जाहैदोंमोन बेफोरखौ नोंथांमोननो मोनफा मोनफा दिन्थिगोन। बेजोंनो लोगोसे खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे अल बटनखौ थुनानै लागोन, लाइक मोनसे होगोन, शेयार खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिनोसै, नोंथांमोना नायग्रोदो। देवभूमि हिमाचल की बात करते हैं, जहां पर मंदिर अब सुरक्षित नहीं रहा। ऐसा इसलिए कहा जा रहा है क्योंकि अब वहां की मंदिरों में ईसाई धर्म का प्रचार होने लगा है। हाल ही में ऊना जिले के चिंतपूर्णी मंदिर से एक मामला सामने आया, जहां मंदिर के हॉल में रखी अलमारी में ईसाई धर्म की किताब पाई गई, जिसका वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो रहा है, जिसमें काफी संख्या में ईसाई धर्म की किताब देखी जा रही थी। हालांकि ये किताबें कौन लाया, किसने यहाँ रखी, ये अभी पता नहीं चल पाया है। प्रशासन सीसीटीवी फुटेज खंगाल रही है, लेकिन हिमाचल के प्रतिष्ठित मंदिर में इस तरह ईसाई धर्म की किताब मिलना चिंता का बड़ा विषय है। हिमालय आए दिन मुसलमानों और ईसाइयों के निशाने पर रहता है। शिमला में जॉन पॉल नाम के व्यक्ति कई बार आकर लोगों को ईसाई बना चुके हैं। शिमला के चौपाल में यूके से एक व्यक्ति ने आकर दर्जनों लोगों को हिंदुओं से ईसाई बनाया। उसका फोटो भी वायरल हुआ। इसके बाद आपको बता दें कि खुफिया एजेंसी सतर्क हो गई है। बावजूद इसके हिमाचल में धर्म परिवर्तन का काम धड़ल्ले से किया जा रहा है। माता चिंतपूर्णी मंदिर में ईसाई धर्म की किताब मिलने से बवाल मचा हुआ है। इससे पहले एलईडी पर यीशु और मरियम के चित्र भी दिखाए गए थे। और अब सवाल ये है कि मां चिंतपूर्णी मंदिर में पड़ी अलमारी से निकली ईसाई धर्म के प्रचार में प्रयोग होने वाली किताब आखिर मंदिर में कैसे आई। देखिए, जो अभी फिलहाल जो पिछले दिनों में जो ऊना में चिंतपूर्णी मंदिर के कार्यालय में जो ईसाई धर्म की बुक, किताबें वगैरह कुछ और दस्तावेज मिले हैं, वो एक चिंता का विषय है कि वहाँ पे ऐसे किताबें पाई जानी कोई साजिश भी हो सकती है कि धर्म की आड़ में। हम किसी धर्म के खिलाफ नहीं है, पर फिर भी जो हमारी हिंदू धर्म की जो आस्था है उसमें मानता है कि भी इसमें ऐसे ईसाइयों की किताबें मिलनी मुश्किल, बहुत दुख का विषय है। हमारी कमेटी से जो मंदिर कमेटी है उससे मांग रहेगी और प्रशासन से भी मांग रहेगी कि उसमें उच्च स्तरीय जांच की जाए कि ये दस्तावेज कैसे आए और किन्होंने वहाँ रखे। देखिए, हिंदू समाज के लिए इतना बड़ा आक्रमण इस समय हो रहा है। हमारे धार्मिक स्थल भी सुरक्षित अब नहीं है। चिंतपूर्णी में मंदिर में मिशनरीज की किताबों का मिलना ये कोई छोटी मोटी घटना नहीं है। हमारे समाज को ये सोचना पड़ेगा कि इसके लिए क्या और कैसे करना है, कैसे इसका प्रतिकार करना है। प्रतिकार तो हमें करना पड़ेगा। और ये केवल एक चिंतपूर्णी मंदिर की बात नहीं है। अभी कल भी एक शिमला की वीडियो वायरल हुई है। कालीबाड़ी मंदिर के बाहर एक बैठा हुआ मुस्लिम समाज का लड़का, और वो जो प्रसाद हम खरीद रहे हैं उसमें थूकता हुआ पाया गया। ये हम लोगों को समझना पड़ेगा कि हम ऐसे लोगों से खरीदते भी क्यों हैं। इनकी आइडेंटिटी एकदम स्पष्ट है। दूर से देखने पे पता लगता है ये किस समुदाय से संबंधित है। इसी प्रकार हमारे अभी राम मंदिर में पीछे वहाँ की संस्था ने, सभा ने काम करवाया और उसमें मुसलमानों से काम करवाया। हमने उसका भी विरोध किया। हम सरकार से ये मांग करते हैं कि हमारे घरों में तो ये घुसे हुए ही थे,
अब हमारे जो धार्मिक स्थल हैं, मंदिर हैं, मठ हैं, इनको भी सुरक्षित करने का काम यदि सरकार ये करती है तो बहुत अच्छा है, नहीं तो हिंदू समाज को ये काम अपने हाथ में लेकर और करना पड़ेगा। उसकी पूरी जिम्मेवारी सरकार की होगी हर प्रकार से। सभी को जय श्री राम। हिमाचल प्रदेश के ऊना जिला के अंतर्गत माता चिंतपूर्णी के अंदर मंदिर परिसर के अंदर यीशु मसीह की किताबें मिलना बेहद चिंतनीय विषय है। विश्व हिंदू परिषद हिमाचल प्रांत इसकी कड़ी भर्त्सना करता है। पूर्व में भी कुछ समय पूर्व उसी माता शक्तिपीठ चिंतपूर्णी के लिए वहां पर एक LED के ऊपर एक ईसाई धर्म का प्रचार शुरू कर दिया गया था। तब भी विश्व हिंदू परिषद ने संज्ञान लेकर कहते हुए कहा कि ये सरकार के अधिग्रहण में चलने वाला मंदिर है, डिप्टी कमिश्नर इसका चेयरमैन है, टेम्पल अफसर इसकी देखरेख करता है। कैसे हो गया? आज भी इस प्रकार की घटना बहुत ही निंदनीय है। विश्व हिंदू परिषद लंबे समय से ये कह रहा है कि हिमाचल प्रदेश के अंदर धर्मांतरण का चक्कर बड़े जोरों पर चल रहा है। आज ये दोनों बातें इस पुख्ता सबूत के नाते हम प्रस्तुत कर रहे हैं और ये समाज के सामने जग जाहिर हो चुकी हैं कि हिमाचल प्रदेश के सरकार के नुमाइंदे और वहां पर चलने वाले सभी गोरख धंधे इससे प्रत्याशित हो रहे हैं। और हिमाचल के चिंतपूर्णी मंदिर से ये जो खबर आई, इस पे अब सुदर्शन न्यूज सवाल यही करता है कि आखिर कब तक ये धर्मांतरण का सिलसिला चलते रहेगा, कब तक हिंदुओं को निशाना बनाया जाएगा, कब तक ये ईसाई धर्म की किताबें इस प्रचार प्रसार से कई हिंदुओं का धर्मांतरण करती रहेंगी। थारैनो नोंथांमोना गोसो होनानै नायदों आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिखादों। बे जाथाया जादों जाहैबाय हिमाचलाव। येस अनजाग्रा प्रियफोर, हिमाचलनि चिंतपूर्णी मन्दिर होननाय चिंतपूर्णी जिथु मन्दिर दङ, बे मन्दिर सिङाव बे गासै सावगारिखौ जोङो नुनो मोन्दों। डेट मिन्स जिसु ख्रिस्ट' आरो मरियमनि जिथु सावगारि बेखौ जोङो नुनो मोन्दों। रादाबाव बेखौ दिन्थिगासिनो दङ आरो लोगोसेयैनो माखासे ट्रेक्सफोरखौबो बे मन्दिरनि सिङाव मोन्दों आरो बेखौ जेब्ला मोनबाय बिथांमोनाबो गोबां सोमोनांदों। हयथ' नोंथांमोनाबो सोमोनांदों, आंबो सोमोनांदों जे मन्दिरनि सिङाव बेफोर बोरै सहैखो होननानै। मानोना रावबो ख्रिस्टियान मिशनारि, रावबो ख्रिस्टियान सुबुङा, रावबो मिशनारिसफोरा, गाहाम रादाब फोसावग्रा व्यक्तिफोरा माब्लाबाबो मन्दिरनि सिङाव थांनानै बेबायदि गुबुनखौ अयनाय खालामहैनाय नङा, गुबुनखौ नासयनाय नङा, गुबुनखौ मुगैनाय नङा आरो गुबुन धोरोमखौ सन्मान होनो साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा रोंगौ। दा बे हिसाबै बे खामानिया रावबो ख्रिस्टियान सुबुंनि जानाय नङा। सोरबा मेगन गोसा सुबुंनि बे हिमाचलाव चिंतपूर्णी मन्दिराव हयथ' मेगन गोसा सुबुंफोरा ख्रिस्टियान आरो हिन्दुनि गेजेराव माबा मोनसे दाङाबाजिखौ लाबोनो थाखाय, माबा मोनसे जेंनाखौ लाबोनानै होनो थाखाय हयथ' बे खामानिखौ मावदों। नाथाय थागिबिफोर, दैदेनगिरिफोर, मन्दिरनि जिथु कमिटिफोर, बिथांमोना एसे ख्रिस्टियाननि सायाव दायखौ होनो नागिरदों। जुदिअ बिथांमोना बुंदों जोंबो मोजां मोनथिजोबा, बुंजोबनो हानाय नङा जे ख्रिस्टियानफोरा दोनफैदों होननानै जों बुंजोबनो हानाय नङा। नाथाय माखासेफोरा ख्रिस्टियानफोरखौ दायनिगिरि होनो नामायदों जे ख्रिस्टियानफोरा, आरो लोगोसे निउसनि जिथु एंकार, निउस फरायग्रा, बिथाङाथ' थोंजोङैनो बुंदों जे ख्रिस्टियान मिशनारिफोरा मन्दिरखौबो नागाराखसै होननानै बेबायदि मोनसे सोदोबखौ बाहायनायखौ जों खोनादों। दा दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव नंखायावनो दाय फोनांनायाव गोबां इजि, सहसैनो दाय फोनाङो आरो दाय फोनांनानै सोरखौबा पास्टरखौ हमहोगोन, बबेबा लिडारफोरखौ हमहोगोन। बेफोरबायदिखौ जों गोबां जायगायाव नुनो मोनगासिनो दङ। हयथ' बे केसावबो बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव जाहैनोबो हागौ, जेरावहाय बिथांमोना पुलिसनिसिम FIR अलरेडि होबाय। FIRनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ जे प्रशासना बेखौ इनभेस्टिगेसन खालामगोन, नायबिजिरगोन आरो नायबिजिरनायनि उनाव दायनिगिरिया सोर बेखौ हमनाय जागोन होननानै बिथांमोना मोनथिहोखादों। ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोनाबो नायनानै हमदां हाखादों जे बे खामानिखौ रावबो ख्रिस्टियान सुबुंफोरा मावनाय नङा होननानै नोंथांमोनाबो हमदां हादों आरो आंबो गावबो हमदांदों। बे ख्रिस्टियानफोरनि माब्लाबाबो खामानि जानो हानाय नङा, बे गाज्रि सुबुंफोरनि खामानि जागोन, जेराव जाय गाज्रि सुबुंफोरा माबा मोनसे गोसोआव आखेट लानानै खामानिखौ मावनो नागिरदों जे हयथ' बे ओनसोलाव ख्रिस्टियान आरो हिन्दुनि गेजेराव मोनसे मोजां सोमोन्दोआ दङ, जेराव बिदा बिफं भाईचारा होननानै सोलिदों। बेखौ हिन्दी रावनि भाईचाराया बे जाहैबाय बिदा बिफं जयै सोलिदों, जेराव नांज्लाय खमज्लाय गैया, एना एनि गैया, जेबो प्रब्लेम्स गैया आरो मोनफ्रोमबो धोरोमा मोजाङै दङ, खुलुमनाय सिबिनाय खालामगासिनो दङ जानांगौ। नाथाय मेगन गोसा सुबुंफोर, जाय मेगन गोसा सुबुंफोरा बेफोरबायदि दायफोरखौ लाबोनो नागिरदों, समाजनि गेजेराव, जातिनि गेजेराव, धोरोमनि गेजेराव मोनसे दुंदुं हावहावखौ लाबोनो नागिरदों, हयथ' बे बैथांमोननि खामानिफोर जागोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि बे हादराव ख्रिस्टियानफोरा गोबां नासयजागासिनो दङ, गोबां रोखोमनि। नोंथांमोननो आङो सानफ्रोमबो बेबायदिनो गोदान गोदान रादाबफोरखौ लानानै फैबाय थायो।
जेराव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ खृष्टानफोरनि सायाव माबायदि तारना सोलिगासिनो दङ, माबायदि प्रब्लेम्सफोरा फैगासिनो दङ। माब्लाबा पास्टरखौ बुनाय, माब्लाबा बासाव थांनायफोरखौनो बुनाय, माब्लाबा नंखाय बखायनो गिर्जायाव थांनानै बेयाव मानसि सोलायहोदों, धोरोम सोलायहोदों होननानै बुंनाय, बुंख'हायै सानस'हायै गोबां रोखोमनि प्रब्लेम्सफोरखौ, जेंनाफोरखौ, गोबां बदनामफोरखौ खृष्टानफोरनि सायाव होगासिनो दंखायो। अनजाग्रा प्रियफोर, दे फैबाय थानाय समाव मा जालाङो जोङो नायबाय थानि आरो जि आपडेट जागोन नोंथांमोननो आङो मोन्थिहोगोन। दा बेयावहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जायफ्रा खालामाखै, जेन नोंथांमोना फैबाय थानाय समाव बेबायदिनो रादाबखौ मोनबाय थानो हायो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव फिन आरोबाव फैफिनबावसिगोन। थेंक इउ।